हाय लोगोफोर भिडिअ लाबोलायबाय नै जोंहा गोदाननो भिडिअ लाबोयो साननै सानथाम जाथारबायमोन ना दिनैसो खालामनो टाइम मोनदों आरो भिडिअ खालामनोनो बिराद बायो ओंखायनो दिनैसो खुनुरुखुम बानायसाबसैलाय नायलांदोलाय मोजां मोजां उन्दैफोरनि सुइटार देखायनो नागिरदों दाथ' गोजां बोथोर जाबाय नालाय उन्दैफोरनि सुइटारखौ देखायग्रोनोसै गाबोनफोर गिदिरफोरनिखौ देखायगोन दिनै उन्दैफोरनिखौ जायफोरा फिसा दङ फिसा हिन्जाव दङ लासै लासैनो नायलांदोलाय फसायदोंबा स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय अर्डार हरदो नङाखि स्ट'राव फैनानै लांफैदो दानिया नायलांदो देखायनोसै आङो र' जा मोजां मोजांखा नै जा मोजांखा डिजाइनफ्राबो नै फिदिंलाय दे थफसि गैयाना बेना नै नैबेया हाफ जेकेट उन्दैफोरनि जा किउटखा नै बेबो जा मोजांखा नै नै बेबो बेग माने फुथुला गोनांलाय नै उन्दैफ्रा मोजां मोनोना बिदिखौ ओंखायनो नै बिदिबो मोनगोन खोमायाव खोमा गुदुं खालामग्रा नैबे गिदिरफोर गानजानाय नैबे उन्दैफोरनि थाखाय नै बेबु नै बे गस्लाखौ देखायग्रो बियो लंपेन्टजों गस्लाजों सेट थै नोंबो लंपेन्टआ नै लंपेन्टआ बिदि सेट जागोन आरो बिदि नै बे कालारावबो मोनगोन बेखौ बे आलादा कालारबो दंबावो ना नै बे कालारबो दं नै बेबो सुइटार मा सुइटार होनोमोनलाय बिदिखौ उलनि सुइटार ना मा होननांगौ बिराद जोरोना बिदि सुइटारा नै जा किउटखा नै बेबो जा साइजखा जा मोजां फिसाजोनोसो लाजोबनो लुगैलायो आंथ' नै बेबो उन्दैफोरनि जेकेट होननांगौ ना मा होननांगौ जेकेट टफि दङ नै बेहा टफियाबो नै किउटि पाइ बेक साइड नै बिदिया 1 इयारनि सोरबाफोर बेबिसफोरनो गिफ्ट हैनोबा नङाबा 1 इयारनि बेबि दङबा नै लांफैनो हागोन नै बिदि सुइटारखौबो देखायबायना एसे कालार्सनि दङ आरोना मा सोर माखौ फसायो फैनानै नायफैबा साबसिन जागोन आरोना अनलाइनाव अर्डार खालामबाबो मोनगोन नै बेबो जा मोजांखा उन्दैफोरनो गानहोनो नुबायना लोगोफोर माबा सुवेटारफोरखौ जेकेटफोरखौ उन्दैफोरनिखौ आरो दंबावो सिङावहाय माने जों बिराद अलसिया जाबाय खुलिनानै देखायजोबनो थाखाय आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो बिदिनो आंनि भिडिअखौ नायै साबस्क्राइब खालामना होदो फल' खालायना होदो आरो लोगोफोरजोंबो शेयार खालायलायना होदो ताकि बयबो मिन्थियोखि जोंनियावबो माने बिदि कालेक्सन दं क'क्राझाराव बिदि स्ट'र दं होननानै बयबो मिन्थिनायनि शेयार खालामलायनानै होदो आरोना थेंक इउ बाय बाय